खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबाय हरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैहाय आङो बाटार गार्लिक प्रन्स संनानै जानो नागिरदों आरो लोगोसे बिराद ओंखाम उखैबाय आङो बिराद स' थुदो बिदिब्ला संहैनोसै नोंथांमोनाबो आंजों थुफादो स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो आरो गाइस नोंथांमोनाथ' मिथिखाबाय आङो फुजानि सिगां सेलनखौहाय अपेनिं खालामनो होननानै सानदों नायनोसै हायोना हाया आरो लोगोसे आं आपडेटखौहाय होबाय थागोन बेनि इन्टेरियरनि खामानिया बेसेबांसिम आवगायखो बेखौहाय आं नोंथांमोननो दिन्थिगोन स' बेखौ दिन्थिनायनि सिगां बिराद दै गांगोरबाय आङो लस्सि लोंग्रोना लानोसै फैदो बिदिब्ला आंजोंहाय लस्सि बानायनोसै गाइस नै आङो बेखौहाय ग्रीक यगार्ट नै बेखौहाय लाबोदोंमोन आङो ग्रीक यगार्टखौ नेचारेलनो आरोना हाई प्रटिन स' बेखौनो जानो नागिरदोंमोन आङो ओमफ्राय फ्रिजावहाय दोननायखाय जिखुनु गथाथा जादोंमोन आरोना ओंखायनो बाहेरावहाय होफैदोंमोन आङो फिसा खालामनो थाखाय गुसु खालामनो थाखाय ओमफ्राय नै नानि इयाव मा ओंखारखो ए इबो बिफां नामा इदि जागोन नंगौना नङालै बे औवा बिलाइ नामा औवा बायदि न' औवा बिलाइ बायसा मा बिफां होनोथाय बेफोर प्लान्टफोरनि नामखौनो मिथिया आङो मा बेखौथ' मिथियो र' बे स्नेक प्लान्टमोन नामा बेखौ मा होनो मिथिला आं हासार मोनना गोजौ जादों ओइयावसो मोनसे गायबावना होनांगौमोन होननानै ओइखौ फिसानिखौ गायना होदो इयाव अ इदियाव मानबायनायसो र' लाबोनांगोन टाइमखौनो मोनाखैना लाबोनो जेबो बुस्थुखौनो फ्रिजनि दैखौ होनोसै आरो नै फ्रिजनि दैखौ होनानै लाबाय आङो ओमफ्रायहाय बेयावहाय होगोन आङो बेयावहाय ब्लेक सल्ट पिंक सल्ट ओमफ्राय जिथु वाइट सल्ट नर्मेलि जों जायो बेखौहाय मिक्स खालामनानै होनाय दङ आरोना आं बिराद मोजां मोनो सल्टेड लाइम वाटार लोंनो फुङावहाय जाबाय एसे गोबाब लोंनो मोजां मोनो आङो ओमफ्रायहाय दायो आङो फुलकबि माने सटे भेजिटेबल्स जागोन नालाय आङो फुलकबि बिन ओमफ्राय मासरुम थासरुम गैला बेनिखायनो बे मोननैजोंनो होनोसै आङो हानाया बाङाय दंबावो नै फुलकबियानो माबा गोसोम मानो बिदिथाय गारबावबायसो आं नै सटे भेजिटेबल्स बानायनो थाखाय रुखानानै लाबाय आङो ओमफ्रायहाय नै बेयावहाय बाटारावहाय आङो नाथुरखौहाय फ्राय खालामदों आरोना दिनै आङो फ्रायबो जागोन एसे बेदर लाबोनो होआसै आं दिनै बेदरखौ जानो बादोलै आं स' गाइस नै आंना फ्राया जाबाय एसांखिनिखौ आङो फ्राय खालामनानै लाबाय ओमफ्रायहाय दायो आङो क्रिमि माने बाटार गार्लिक प्रन्सखौहाय बानायगोन आरोना बेखौहाय जास्ट नर्मेलि फ्राय खालामनानै लाबाय माने एसे फ्रायबो जानो लुबैदों नालाय आङो बेनि थाखायनो ओमफ्राय बेखौबो फ्राय खालामनानै लानोसै आंनियाथ' जाखानाय साखिनाय नेम थाखायो बेखौ आं हाफुङाव
आं संख्रि होदों होआखैमोनथाय बेयाव होनाय मा बुस्थु दै गबाय मोनबायानो होनजायो नै क्रीमी बाटार गार्लिक प्रन्स होना सायावहा मोनसे खोबग्रादों खोमसैलै जाबायानो होनजायो सटे भेजिटेबल्सआ एभकाडो लाबोनानै दंमोन आरोना नायनोबा एभकाडो मोनदोंना मोनाखै माथो गेसावसो हामासो जाबाय आनै हामास मान सायाव मोजाङानो थोद बेखौ जाजानाय नङा ओंखायनो मोनाखैब्रा बायनानै लाबोया बेखौ हामासो लेथ्रा गारनोसै मोनबाय हायनानै लानोसैयाव माबाया आंनिया बोरै जाखो जाबाय दे सटे भेजिटेबल्स पस ओमफ्राय पियाज ओमफ्राय क्रिमि चिकेन ओमफ्राय गाइखेर जाबायले So guys, नै आंना पार्सेल सफैदों एमाजननिफ्राय नायनोसै आङो मा दङ बेयावहाय So guys, आङो पार्सेला सफैदों नै बियो आरोना आंनावहाय दङ मेकआपनि बेग्सफोर बिराद दङ बाट बेखौहाय आङो बिराद माने मा होनो इन्ट्रेस्टिं मोनदों माने नै बेखौ डाइरेक्ट बिदि बख'नानैबो लाजायो आरोना ओमफ्राय सोनाय टाइमावहाय ओमफ्राय लोगोसे बियो ट्रान्सपेरेन्ट नालाय स' बेखायनो बेयावहाय मा दङ इजिलि बेखौ फाइन्ड आउट खालामनो हायो मोनब्रै दङ आरोना नै ओमफ्राय बेखौहाय सोखांजोबनानै जास्ट बिदि रेप खालामनानैहाय नैबेबायदि खाथेग्रा दंखायो नालाय खाथेनानै लाजायो आरोना स' बेखौहाय ट्रेभेल खालामनायावहाय लानो थाखाय बिराद मोजां जागोन ओरैनोथ' मेकआप बक्सफोरा बा बिदि पाउचफोरा खस्थ' जायो आरोना मा दोङो मा गैया नागिरबाय थानो जास्ट बेखौहाय खेवदो खेवनानै नुखाजोबगोन मा दङ ट्रान्सपेरेन्ट स' इजिलि लानो हायो फोननो हायो मोजां आरोना स' बेखौनो बिहरदों आङो ओमफ्राय बे कालारा आंना फेभरेट नालाय बेखायनो बे कालारनिखौ बिहरदोंमोन आङो ओमफ्रायहाय नै बेखौ बे क्लिप्सखौहाय बिहरदों आङो जिहेतु मेकआप खालामोबा जोङो इदि क्लिप मारिबा बेयावहाय सिन जायोना बाट बियो सिन जाया आरोना बिराद मोजां बे क्लिपआ बेफोरनि लिंकखौ होनानै होगोन आङो लाइक जों जुदि मेकआप खालामोबा होमबाना नैबेखौहाय नैबेयावहाय होबानो बेबायदि खालामनानै मेकआपखौ आरामसे खालामजायो आरोना स' मोजां बियो बिराद मोजां मोनसे प्रडाक्ट ओमफ्राय लोगोसे नैबियो डाबल टेप बेखौहाय बिहरदों आङो
fearless step आरोना जों मालाबा बेयावहाय शर्टफोर गानो ओमफ्राय मालाबा मा होनो बारफोर फैयोबा एसे बिरखोयो माखोयो बा जोङो मालाबा इयो गलांनायनि चान्सेस थायोना स' बियो डाबल टेप आरोना बेखौ खेवदो खेवनानै बेयावहाय लागायदो ओमफ्राय मोदोमावबो सिथाबबाय गस्लायावबो सिथाबबाय इदि थासिगोन आरो दा गंबाबो बिदि मिथिखाबाय दा मा स' बियो टेपा आरोना खेवनानै देखायनांगौबा मोनसे लस खालामनानै देखायनोसै आं नोंथांमोननि थाखाय स' बेबायदि आरोना नै बेयावहाय नै बिथिंबो खेवजानाय दङ ओमफ्राय नै बिथिंबो खेवजानाय दङ स' बेखौ इदि खेवदो खेवनानै इयावहाय सिथाबदो ओमफ्राय मोनसेखौबो खेवदो गस्लायाव सिथाबदो होमबाना इयो इदिनो थाबाय आरोना गंबाबो इदि जानाय नङा स' माखासे ड्रेसफोराव नांगौ जायो बेबायदि टेपखौहाय बेनि थाखायनो बिहरबाय आङो स' बेखिनियानोसै स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ आं जि गोलोमबाय ओमफ्रायहाय दायो आङो दुगैहैनोसै फ्रेश जानोसै नेक्स्ट भिडिअआवहाय थाबैनो लोगो मोनफिनगोन आरो लोगोसे नोंथांमोना गोबाङानो आंखौ कंग्रेचुलेसन्स हरदों आरोना आंनि गोदान सेलननि थाखाय ओमफ्राय आंनि बे सेलननि नामखौ दोनदों आङो जिडि बिउटि वर्ल्ड स' बेयावहाय आङो लग'खौबो होनानै होगोन नैबेनो आरोना आंनि अफिसियेल जिडि बिउटि वर्ल्डनि लग'आ एक्सुवेलि आङो नामखौ मोनसे दोनदोंमोन जिडि हेयार गार्डेन ओमफ्राय मोनसेया जाहैबाय जिडि इम्प'रिया ग्लेमार इम्प'रिया ओमफ्राय मोनसेया जाहैबाय जिडि बिउटि वर्ल्ड स' आङो आंनि क्ल'ज लोगोफोरखौहाय सोंबाय जे बे मोनथामनि गेजेराव माखौ लानांगौ स' भटिंआ जिडि बिउटि वर्ल्डआव बांसिन फैदोंमोन आरोना बेखायनो आङो जिडि बिउटि वर्ल्डखौनो फाइनेलि चुज खालामबाय आरो स' बाय बाय स' गाइस नै आङो बेखौहाय बानायबाय बे स्मुदिखौहाय कल्ड कफि लस्सिबो नंला जेबो नंला माबोरैहाय मा बानायखो बिराद टेस्टि जायो जुदि नोंथांमोनाबो जुदि बेफोरबायदि बानायनानै लोंनोबा आंखौ बुंबानो जाबाय आरोना देखायनो ओमफ्राय आं बानायनानै दिन्थिना होगोन मा रेस्टुरेन्टफोरावलाय 1000 गारबाय थानो ब्रा न'आवनो बानायनो रोङो आं